दिनै उदालगुरि जिल्ला एबसु आरो फेरगाव महकुमानि सिङाव थानाय दखरा एबसुजों लोगोसे गुबुन गुबुन माहारिनि बानजायनायाव बिटिआर गोरोबथा खालामग्रा आफाद एबसु आरो एनडिएफबिनि सागानगिरि बिथांमोनखौ बरायो। डिमाकुसि गेलेग्रा फोथाराव खुंनाय बरायनाय हाबाफारियाव एबसुनि बारग' आफादगिरि प्रमद बर', एनडिएफबिनि आफादगिरि गबिन्द बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लायो। बरायनाय हाबाफारियाव भुटान हादोरनिफ्रायबो आलासि महरै बाहागो लानायजों सागान होगिरि बिथांमोनखौ बरायो। बिटिआर सुक्तियाव मा दं बेखौ मिथिनो मोनाखै होनना बुंदोंबा बिथांनि गोरोन्थि, बे रावनिबो गोरोन्थि नङा। खारन सुक्ति खालामनायनि सिगाङाव बिथाङाथ' नायनो मोनदों आरो नायनानै फरायनानै गावनि सेटिसफेक्टरि नङाबाथ' बिथाङा सहि होनना आपत्ति खालामनांगोन जे बेखौ आं गनाया, आं साखि जानो हाया होनना बुंनांगोन। खिन्थु नायालाफानो जुदि सहि होदोंबा बे बिथांनि गोरोन्थि, बिनि थाखाय रावबो दायनिगिरि नङा, गावनो दायनिगिरि। बिटिआराव जेबो गैया होननाय बाथ्राखौ बिथाङा आसलते माखौ लानो बुंखो जों बुजिनो हायाखै। खारन बिटिआराव मोनसे सेपारेट स्टेटआव जिखिनि मोनथाय गैया, जिखिनि सुबिदा गैया, बे गासिबो दंजोबो। आसलते बिटिआरा मोनसे 6 सिडुल काउन्सिलसो। दिनै 6 सिडुल काउन्सिलबाबो दिनै मेघालय, अरुणाचल, मिज'राम, त्रिपुरा, मणिपुराव जिफोर जौगानायनि जिथु गुदि बिथा इनफ्रास्ट्राक्चार बेफोराव गैया, बे गासैखौबो खिन्थु जों बिटिआराव मोन्दों। बेनिखायनो बेयाव जेबो गैया होनना बुंनाया एक्सुवेलि अर्थहीन। जों दा सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोनथाय मोन्दों बेखौ हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफ हिसाबै 50 बोसोर राजत्व खालामबाबो लाबोनो हानाय नङामोन। बेनिखायनो बिथाङा जेबो गैया होनना बुंनाया बे गावनि दुरबलताखौ, गावनि फेलें थांनाय 17 इयार्स बिटिसिनि सासनाव मावफुंनो हायै गावनि फेलेंखौसो दोनखोमानो थाखाय बुंथिंबाय थादों। आरो गावजों जे रायजो राजाफ्रा गैलिया, बेवहाय खर' गरम जानानै मा बुंगोन मा बुङा बकिबाय थादों। जिहेतु सार बिटिसि इलेक्सना जानो थांगासिनो दङ, बेयाव एनडिएफबि मोनब्रै ग्रुपनिफ्राय मा डिसिसन लानाय जादों? जों ओरैनो मोनब्रै एनडिएफबि ग्रुपनिफ्राय ज' जालायनानै खामानि मावनो हायो ना बेखौ सिन्था सरसा खालामबाय थादों। दा नायनायनो माबायदि जायो। ओरैनो जों एनडिएफबि हिसाबै ज' जानायनि खोथाखौ बुंदों, इलेक्सनाव मा धरननि रल लाहैमारगोन बेखौ दासिमहालागै कनक्रिट डिसिसन लानाय जाथ'वाखै। आरो हयथ' सानसे साननैनि उनाव जों माबादों। आरो जेसेबां हायो जों पजिटिभ जिबायदि डिसिसन लायोबा बर' जातिनि मोजां थाखाय जायो, बेबायदि लाइनजों सिन्था खालामदों। दा हायो हाया नायबावनो साननैसोनि उनाव बे पिक्सारा क्लियार जागोन। बिजेपिजों एलायन्स जानायनि सम्भावना दङ नामा? बेखौथ' जों दा बुंनो हाया जे ओरैनो दा जों मिथिनायाव बिजेपिआ 2001 हालागै बिपिएफजों मोनसे बुजाबुजि दं। बेनिखायनो बिपिएफखौ गारनानै जोंजों बा गुबुन सोरजोंबा बुजाबुजि जागोननायखौ जों सानथ' हाया। बेनिखायनो बे ओरैनो किसुमान सिन्था खालामनो हागौ, खिन्थु बे बेसेबांखिनि बास्तब जागोन बे समाजनि थाखाय। सारा बिटिसि इलेक्सन गेलेनाय गेलेया अबसे रायजो राजाफोरनि नारसिननायसो जागोन। आं गेलेनो होनबाबो जानाय नङा, गेलेया होनबाबो जानाय नङा। बेनिखायनो दा नायबावनायनो साननैसोनि बारहावाखौ माबायदि। रायजोफ्रा जुदि गेलेनांगौ होनना बुङा गेलेनोसै, आरो गेलेनाङा होननाबा सिगाङाव जेरै दं बिदिनो थागोन। रिअर्गनाइज जागोन। जोंहा दा मोनब्रैल'सो डिस्ट्रिक्ट बिटिसिआव अलरेडि एलायन्सआव दंखायो बिपिएफजों। दा नंखायनो बिजेपिआ मा मावगोन बेखौ जोङो बुंनो हाया। बिथांमोना गुबुन आफादसो। दिनै बर'नि सोमावसारनायखौ मान होनानै जोंबो बिथांमोनखौ खनले खनले खावलायदों। बेखौ मान होनानै बिथांमोना दिनै गोरोबथाखौ खालामबाय। बियो जोंनि थाखाय जथेस्थ'। मानोना जोंनि थाखाय राजनितिया गिदिर खोथा नङा, जोंनि थाखाय हारि जौगानाय, हारि रैखाथियासो गिदिर खोथा। ओंखायनो बे खामानिखौसो बिथांमोना मावना होबाय। बिनि थाखायनो जों बिथांमोनखौ साबायखर बावो। इयुनाव बिथांमोना राजखान्थिखौ सोरजो खालामो बेखौ बिथांमोना थिग खालामगोन, आरो जि मोजां जागोन हयथ' बेखौनो खालामगोन बिथांमोना। दा बेनिखायनो आङो बिथांमोननि सायाव बारा गोलाव खोथा बुंनो साना। जोंनिखौसो जों थिग खालामलांनांगोन। प्राय 24 घन्टानि बारा सम दङ। आङो मोनफ्रोमबो मिनिट सेकेन्डआव सानगासिनो दङ आं मा मावनाया मोजां आरो मा मावनाया मोजां नङा। आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि जि खावलायनाय फैयो बेखौ खोनासंनानै आङो थांखि लागोन।